जय मसीह होननानै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे बरायदों। अनजाग्रा नायगिरिफोर नोंथांमोननो दिनै मोनसे बेबायदि दुखुनि मोनसे रादाब लानानै फैदों, जेरावहाय नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनायनि गेजेरजों अलरेडि हमदां हाखाबाय जे माबा मोनसे दुखु, माबा मोनसे खैफोदा फैदों होननानै। येस, अनजाग्रा नायगिरिफोर, क्रिसमासनि सिगाङावनो गोबां जाथायफोरा सोलिगासिनो दङ, जागासिनो दङ। दिनै नोंथांमोननो बे रादाबाव, बे भिडिअ'आव जापाननि मोनसे गिदिर जाथायखौ दिन्थिनो नागिरदों, जि जाथायनि बिसय जिसु ख्रिस्ट'आ गावनि सेलानो बुंदोंमोन। अलिभ हाजोआव जेब्ला जिरायदोंमोन, बै समाव जिसु ख्रिस्ट'आ गावनि 12 सेलाफोरनो बुंदोंमोन। बेबायदि मोनसे जाथाया जापानाव जानानै थांबाय। 7.5 गिदिर मोनसे बांग्रिं जानानै थांबाय आरो बे बांग्रिङा गोबां जापाननि मानसिफोरखौ सिगिदों जे बियो माबा मोनसे आग जानुनि नामा होननानै, जे फैबाय थानाय समाव माखासे दिननि उनाव आरो बेनिख्रुइबो गिदिरसिन बांग्रिं फैगोन नामा जापानाव होननानै बेबायदि मोनसे बाथ्राफोरा बिसोरनि गोसोआव दङ आरो गोबां गिथावना जाथाय जानानै थांदों आरो गोबां गिनानै दङ। दा बेयावहाय अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांनो बे रादाब क्लिपखौ दिन्थिग्रोनो नागिरबाय आरो बेनि उनाव जोङो बाइबेलनि माखासे बाथ्राफोरखौ नायगोन, बाइबेलनि गोथार बोसोनफोरखौ जों गोसोखांगोन, जिसु ख्रिस्ट'नि बुंनाय बाथ्राफोरखौ जों एसे नायफिनगोन, जेन जोंनि जिउआव, जोंनि आत्मिक जिउआव बे जेन जोंखौ बोलो होयो, जोंखौ जेन जौगाहोयो, जोंखौ बोलोगोरा खालामफिनो। बेनि थाखाय जोङो माखासे बाथ्राफोरखौ नायफिनगोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना बे रादाब क्लिपखौ नाय। जापान एक बार फिर भूकंप से थर्रा गया। रिक्टर स्केल पर भूकंप की तीव्रता 7.5 मापी गई। 30 से ज्यादा लोग घायल बताए जा रहे हैं फिलहाल। भूकंप से कांप उठा जापान। सात 7.5 तीव्रता वाला भूकंप, हर तरफ दहशत। कहीं इमारत हिल रही है तो कहीं गाड़ियां हिचकोले खा रही हैं। भूकंप के लिहाज से जापान बेहद ही संवेदनशील है। भूकंप कई बार जापान में तबाही लाया है। भूकंप ने एक बार फिर जापान को हिलाकर रख दिया। अचानक धरती में कंपन उठा और उसके बाद तो चीख पुकार मच गई। भूकंप के वक्त जापान में कैसा मंजर था, ये तस्वीरें उसकी गवाही दे रही हैं। जहां एक इमारत के अंदर खिड़की, दरवाजे, कंप्यूटर, घड़ी सब हिलने डुलने लगे। टेबल पर रखी फाइल जमीन पर गिर गई। पार्किंग में खड़ी इन कारों को देखिए, जैसे ही भूकंप आया गाड़ियां भी डोलने लगी। सड़क पर भी खौफ देखा गया, क्योंकि भूकंप आने से हर चीज हिल रही थी। भूकंप का केंद्र आओमोरी प्रांत तट से 80 किलोमीटर दूर 54 किलोमीटर की गहराई पर था। सुनामी की चेतावनी भी जारी की गई थी। भूकंप से कितना नुकसान हुआ, इसका आकलन करने में अभी समय लगेगा। इस भूकंप ने एक बार फिर जापान में बड़े भूकंप के खतरे के अंदेशे को बढ़ा दिया है। जापान की सरकार ने इसी साल मार्च में अनुमान जताया था कि एक विनाशकारी भूकंप और उसके बाद आने वाली सुनामी से लाखों मौतें हो सकती हैं। तो क्या अब जापान में और भी बड़े भूकंप देखने को मिलेंगे? ब्यूरो रिपोर्ट, न्यूज़ 18। प्रेज द लर्ड, जय मसीह। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना थारैनो रादाबखौ गोसो होनानै नायबाय, गोसो होनानै खोनासंबाय। बेयाव माबायदि बाथ्राफोरखौ बुंदों नोंथांमोना नुबाय आरो बांग्रिङा माबायदि फैदोंमोन, माबायदि सिमाव ग्लुंदों, बेफोर गासैखौबो नोंथांमोना मेगननि देखायाव नुनो मोन्दों। मिजिंथिदों नोंथांमोना क्लियार जाबाय। दा बाथ्राया जाहैबाय, जि जापानाव 7.5 बोलोनि जिथु बांग्रिं फैदोंमोन, बे बांग्रिङा जापाननि गोबां मानसिफोरखौ सिगिबाय एबा सिगिनानै दोनदों, जे फैबाय थानाय समाव बिनिख्रुइबो गिदिरसिन बांग्रिं जापानाव फैबावगोन नामा होननानै। मानोना बांग्रिङा जापानाव गोबां खेब जाबाय थायो, गोबां गिदिर गिदिर बांग्रिंफोर फैयो। दा अनजाग्रा नायगिरिफोर, दा बेफोर गासै जाथायफोरनि गेजेरजों जोङो इसोरनि बोसोन, बाइबेलनि बोसोनफोरखौ एसे गोसोखांनो नांगोन, बाइबेलनि बाथ्राफोरखौ गोसोआव लाबोनांगोन। मानोना बेफोर बाथ्राफोरखौ जिसु ख्रिस्ट'आ अलिभ हाजोआव गावनि 12 सेलाफोरजों रायज्लायदोंमोन। आरो बेखौ रायज्लायनायनि गुबै थांखिया मामोन? जे जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, नोंसोरो
दा थगायजा नोंसोर जेन बोलोगोरा जानानै थायो बिनि थाखाय बे बाथ्राखौ मोनथिनानै थाखा होननानै सेलाफोरनो बाथ्राफोरखौ फोरमायदोंमोन। बे जोबनाय बोथोरनि सिगां सिगां जानो गोनां मोनसे बाथ्रा, जोबनो गोनां जि बोथोर, जोबनाय बोथोर दङ जेब्ला जिसु ख्रीष्टआ बुहुमाव फैफिनगोन बिनि सिगां सिगाङाव जानो गोनां जाथायफोर, जेरावहाय माथाइनि 24 बालाबाव स्पष्टहै फोरमायनानै दोनदों। माथाइनि 24 बालाब 7 सिरियाव जिसु ख्रीष्टआ गावनि सेलाफोरनो बे बाथ्राखौ बुंदों जे जोबनाय बोथोरनि सिगां सिगां बांग्रिं मावनायफोरा गोबां जागोन, बांग्रिं जागोन, जायगा जायगा बांग्रिं फैगोन, जायगा जायगा आंखाल फैगोन होननानै जिसु ख्रीष्टआ गावनि सेलाफोरनो फोरोंदोंमोन। आरो दिनै जोङो बेफोरबायदि जाथायफोरखौ गोबांनिख्रुइ गोबां नुगासिनो दङ। जोङो गोदो दिनैनिफ्राय लानानै 20 बोसोर सिगां, 50 बोसोर सिगां जोङो बेफोर जाथायफोरखौ खोब खम खोनायोमोन। बोसोरावसो खनसे बांग्रिं जानायनि बाथ्रा, बोसोरावसो बहाबा माबा मोनसे गिदिर जाथाय जानायनि बाथ्राफोरखौ जों खोनायोमोन। नाथाय दानाब्ला दानफायावनो खनसे, सप्तायावनो खनसे, बबेबा माबा मोनसे समावनो, सानसेयावनो गोबां जायगाफोराव आलादा आलादा रोखोमनि जाथाय जानायफोरखौ जों खोनानो मोनो। दिनै बेफोर जाथायफोरखौ जिसु ख्रीष्टआ गावनि सेलाफोरनो रोखायै फोरमायदों। बाइबेलाव बेखौ मोजाङै बुंदों। दा बेवहाय साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खावलायदों, नोंथांमोना माथाइनि 24 बालाबखौ फरायगोन, बेयावनो गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोनाबो मोननो हागोन। अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै जि जाथाया जापानाव जानानै थांबाय, 7.5 गोहोनि जिथु बांग्रिं फैदों, गासै न'फोरखौ सिमावग्लुंजोबदों, गोबां खहा खालामनानै गालांदों। बेफोर जाथाया बै जिसु ख्रीष्टआ बुंनाय, जि समाव भबिष्यतबाणी होनानै गालांदों जे आं बुहुमाव फैफिननायनि सिगां सिगांनो बेफोरबायदि जाथायफोरा जागोन होननानै दिनै बेफोर जागासिनो दङ। दा बेवहाय जोंनि खामानिया जागोन अनजाग्रा नायगिरिफोर, जिसु ख्रीष्टआ जेरै हास्थायदों, जेरै जोंखौ जानायखौ हास्थायदों बेबायदि जानाय आरो बिनि खामानिखौ गोख्रोङै मावनाय, बिनि रायजोखौ फोसावनाय, बिनि बाथ्राखौ जोङो फोसावनाय, गाहाम रादाबखौ जोङो मोनथिहोनाय, बेफोर गासै खामानिखौबो मावनो नांगोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि बे गुसुं रादाबनि गेजेरजों जोङो इसोरनि फंनैसो बाथ्राखौबो एसे गोसोखांफिनबाय। मिजिंथिदों बावना थानाय बाथ्राफोरा मेलेमाव फैफिनदों। जिसुआ मा बुंदोंमोन आरो दिनै बुहुमा मा जागासिनो दङ, बुहुमाव मा जाथायफोरा जागासिनो दङ आरो मा फैनो थांगासिनो दङ, बेफोर गासै बाथ्राफोरखौ जोङो एसेब्लाबो गोसोखांफिननो हादों। दे अब्ला दिनै बेसेयावनो दोनथ'नोसै। थेंक इउ, प्रेज द लर्ड, जय मसीह।